दिनै नैबे जुमदुवा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे एनुवेल कनफारेन्स बेवहाय बिथांमोनहा सानथामनि हाबाफारिजों दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानावनो दिनै फुंबिलिनि समाव आंखौ बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि होननानै बिथांमोनहा खावलायहरदों। फुंबिलि समाव गोजोन आरो खौसेथि आरो बेलुन बेरहोनायनि हाबाफारि लानानै आरो बे हाबाफारिया जाहैबाय गोजोन खौसेथि आरो सान्थिनि थाखाय। दिनै बे हाबाफारियाव फैनानै आंजों लोगोसे गासैबो जायगानि आरो आब' फमला ब्रह्म बिथां गसाइगाव दखरा बर' आबोबनि प्रेसिडेन्ट दा बिथांमोनहा गासैबो आंजों लोगोआव लाफानानै फुंबिलिनि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव आं जोबोद मोजां मोनदों। हाबाफारिया जोबोरैनो मोजां जानानै थांबाय आरो बिथांमोनहा दिनै बे हाबाफारिखौ लानानै मावफुंनायाव आं सान्दों बे हाबाफारिया जाफुंनायजों लोगोसे जों माहारिनि सान्थि जाथिनि सान्थि देशनि सान्थि जों हाबाफारिखौ जोङो मावफुंलांनो हागोन आं बेखौ आसा थिदों आरो बेखौनो आङो आफा इसोरनि खाथियावबो आर'ज गाबदों जाहाथे जोङो दिनै बे हाबाफारिया जेरैबायदि गोजोन खौसेथि आरो सान्थिनि थाखाय हाबाफारि बेबादिनो जोङो मावलांनानै जाहाथे जोङो खौसेयै जोंनि जाथि आरो माहारिनि थाखाय गोजोन खौसेथि हाबाफारिखौ मावफुंलांनो हायो आं बेखौ आसा खालामदों। बेबादि हाबाफारिखौ आं बेखौनो नुनो मोनदों जोङो बेवहाय आइजो माहारिया जादों होननानै अनलि फर बियो आइजो माहारिनि दाय नङा बेवहाय गार्जेनफोरनिबो दाय थायो। जोङो हाबा जाखांनायनि उनाव हौवा आरो हिन्जाव बा बिसि फिसायनि गेजेराव जोङो गोजोन खौसेथि अनलायनानै जोङो जयैनो न'खरसेनि होननानै आंनि नङा नोंनि नङा होननानै जोङो नों हाया आं जोङो मिलायलायनानै रायजो जालांनांगौ। रायजो जानाय समाव गथ' गथायनि खोथा जों साननो हायो मावलांनांगौ। गथ' गथायानो जोंनि दानि आरो इयुननि हाबाफारिखौ मावलांनांगौ। बे खेथ्रआव जोङो आं सानो हौवा माहारिनिबो बेवहाय बा हौवाफोरनिबो माखासे दाय दस थायो। अनलि फर बियो आइजोफोरनिल' नङा आरो आइजोफ्राबो माखासे दङ गावनि न'खरखौ जेरैबादि आं दा नुनो मोन्दों गथ' सासे आरो गथ' सानैनि बिमा जानायाबो बेबादि गुबुन हौवाजों थांनानै न'खरखौ केलेंकारि खालामदों बा गुलुं गुजुं खालामदों। बेफोरो बहुद माने अन्याय आरो दिनै संसार जादों होननानै जोङो गथ' गथायनि खोथा फैयो। मोनसे संसार होननानै बुङोबा जोङो गुवार आरो गोथौयै जोङो अनलायनानै संसारखौ जालांनांगौ आरो गथ' गथायखौ फोथांनानै जोङो दानि आरो इयुननि जोङो हाबा मावनाय बा गथ' गथायखौ फोरोंनाय न'खर फोसाबनाय जोङो बे हाबाफारिफ्राव मावलांनांगौ। बेखिनियाव जोङो फैलार जायो। दा बेफोरो जोंनि बर' माहारियाव मानो बेबायदि जादों बियो जोङो साननो गोनां आरो मावनो गोनां जों बुजिलायनांगौ। गारजेनफ्राबो जों बेखौ गोसोआव लानांगौ। जों मोनसे न'खरखौ मोजाङै फोथांनांगौबा बांसिन दायथ'आ हौवा माहारिनाव थायो बा गारजेनाव थायो। दा बे खेथ्रआव आं सान्दों हौवा माहारियाबो बेवहाय फैलार जादों आरो न'खरखौ बा गथ' गथायनि सायाव बिसिनि सायाव बा न'खरनि सायाव बियो माबादि अननाय होनानै दिनै बे आइजोआ बा बिमाया बेबादि जानो हाखो बेफोरो बहुद अन्याय जादों आरो हिन्जाव माहारिनावबो बेबो दस थायो। गावहा माबा मोनसे गावनि गोसोनि लुबैनायखौ मोनाबा हौवानि सायाव बेहा माबा मोनसे खुद्रिनाय थायो। खिन्थु आं बेखौ साना जे बेबादि खुद्रिलायनाया बियो हौवा बा हिन्जावनि सायाव बा मोनसे संसाराव फैनो नाङा। जोङो जयैनो मावलांनानै न'खरजों लोगोसे गथ' गथायनि फेदेरनाय फेहेरनाय आरो माबादि जालांनांगौ बेवहाय बिसोरो मुखुब जानानै थानांगौ। संसार होननानै बुङोबा अनलि फर बेवहाय जानाय थानायनिल' नङा गथ' गथायनि खोथा फैगोन फोरोंनायनि खोथा फैगोन। दिनैनि फरायसायानो गाबोननि जोंनि जाथिनि माहारिनि इयुननि हाबा मावो। दा बेफोरखौ जोङो गासैबो फैलार जानायखौ नुनो मोन्दों। दा बिनि गेजेरजोंनो आं खावलायदों जोंनि बिसि फिसायनि गेजेराव बा न'खरनि गेजेराव बिसोरो गोथौ अनलायनाय लानांगौ मिलायलायनाय लानांगौ। नों हाया आं अनलायलायनानै आंनि नङा नोंनि नङा होनलायनानै जोङो जयैनो जाहाथे न'खर संसारखौ सालायलाङो। गथ' गथायनि फोरोंनायाव जाहाथे हेफाजाब होयो। आं बेखौनो आं दिनैनि नैबे माबानि गेजेरजों गोजोन सान्थिनि भारत अरायहोनायनि गेजेरजों आं खावलायबाय आरो आङो बेवहाय आं बुंनो नागिरो जे आङो आगोलावहाय आबोबनि गोबां आन्दलननि गेजेरजों फैनाय। दा बे खेथ्रआव आंथ' बुंखायो दा आङो बर' थुनलाइ आफादाव दं होननानै जोंनि बर' थुनलाइ आफादा दिनै बे समाजनि हाबाफारियाव मावनांगौ जोंहा बारा दायथ' गैया। जोङो खालि सोलोंथाइनि सायाव जोंहा बांसिन दायथ' थायो। दा सोलोंथाइखौ लानानै जोङो एवारनेस प्रग्राम खालामबोगासिनो दं
आरो दाबो जोबाखै जोंहा एवारनेसनि प्रग्रामा सोलोंथाइनि सायाव आरो बेजोंनो लोगोसे आं बेखौबो जेब्लाबो बुंलांबाय थायो जेरावखि आं थाङा मानो समाजखौ मोनसे डेभेलप खालामनांगौबा हौवा हिन्जाव जोङो न'खर संसारखौ जोङो मोजाङै दैदेननांगौ सोलोंथाइनि थाखाय जोङो गथ'फोरखौ मोजाङै दैदेननांगौ बेखौबो आं बुंबोफायो आरो जोंनि नैबे बर' थुनलाइ आफादा जोङो एक्सट्रायै बे समाजनि थाखाय जोङो बारा हाबा मावनांगौ जोंहा बेवहाय दायथ' गैया आरो आं बेखौनो बुंबाय।